बिसिखाखौ लानानै माबाफोर मावनो थांगोन आरोना नायबानो जाबाय नैबे ससेखौ आं जागोनलै लोगोफोर बे आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आंनि गोसोजों जों बरायनाय थालायबाय आरोना थ' आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं बा नायनो हागोन ना मा होनो लोगोफोर हा गुसु जावनो फैदों आरो आं लोगोफोर नायबानो जाबाय देन्जार हाग्राखा फाग्लासो बाबरे फाइनालि मोनबाय आरोना लोगोफोर आं जावनोसै खाथियाव लाबोनोसै केमेराखौ जावबाय आरोना गैगोना गैयाथाय बे सिङाव थाङो नामा बेसे गिदिर जायो माथो अन्थाइ गोजासो जायगायानो एबथ' माबा गुसु जावग्राफोरा गथ'फ्रा नै आंनिखौ सिगां दंफैयो आरोना लोगोफोर नाय ओरैबो दंजोबो ओरैबो दङ गोदै गोदै ना इयो जानो गिटार नोंसोर था गुसु जाग्रा नामा आलाय मोखांफोरखौ देखायलाय एसे एन्जर जाखुग्रा बायदिसो नुयो मानसिखौ मा खालामो नोंखौ नोंसोरो जागोन ना फानगोन जागोन ओंख्रि जाजागोन ना जाजाया औ हेमन्त जानो बाब्रे मोखांखौ नायनि नै लोगोफोर नै नायबानो जाबाय नै हा गुसुआ माबायदि नै नायबानो जाबाय माने आलु सिस्टेम नुयो आरोना बिराद मोजां आरोना जानो गोदै गोदै दा जानानै देखायगोन आरोना बाब मासि गिदिरलै बियो बाब्रे नैखौ जागोन आरोना जों लोगोफोर नायबानो जाबाय दा दसे मा साइज नुयो नै नायबानो जाबाय लोगोफोर नैबे दरसे दरनै बे दरनैयानो गिदिर गिदिरसिन आरोना नैबे माखासेया नै फिसा फिसा गोजा द्लाम मोनबाय आरोना जों माने आं जावाखै आरोना गथ'फ्रा जावदों आंथ' उदायखाया गासै एसे बुरजा मोनबाय आरोना बे दरनैयानो नोगोद गिदिर गिदिर आरोना गिदिरखा दा जोङो थांसिगोन आरोना लोगोफोर नै दै सेराव ओंखारबाय आरोना जों दै सेराव दै सेर मोनबाय जागोन आरोना जों बे जिरायना जासिगोन आरोना बेफोर नायबानो जाबाय नै जायगाफोरखौबो बखन्थ' जागोन दैमायावनो जाहैनोसै ना दै नै ओमफ्राय जों दैयाव ओंखारबाय दुगैनोसैलै गुसुखौ जानोसै साफानो ओइ साफा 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 खुरखानांगौ जानाया जोंहा एकदम साफासो बै गिदिरखौ आं जाजोबगोन ना हारसिं ना होआ आंनो होआ नामा नोंसोर जानायाबो ओरैबादि जायगायाव जागोन आरोना जों लोगोफोरनि जालि जाबनायाव जागोन आरोना गुसु जानायाव आयखौ गिदिर ओमफ्राय नोङो इनिखौ जादों सायसे आइखौ जादों फाइनालि जों जानोसै आरोना लोगोफोर नायबानो जाबाय दे जादो नोंसोरबो जादो होबाय आंबो जानानै गोदै ना आंबो जाबाय बेसे गिदिर बेसे गोदै जायो आरोना लोगोफोर गोथाव ना दैसो दंबावो माबोरै लामनांगौ जाजोबनो हागोन आरो जों माथो गोदै साननाया सोर फोरोंनाय नोंखौ जानो सोर फोरोंनाय मिथिखायो जायो होननानै आंथ' जाफेरानोमोन एबार फार्स्ट टाइम जादों आरोना लोगोफोर बिराद गोथाव आरोना जानो गोथाव हा गुसुबो जादों बैग्रिबो जादों बिराद गोदै
बोरै मोनगोन ना मोनाखै नायलाय मोनबाय उम मोनबाय